आङो भट होनानै गोजोननाय मोन्दों। सुबुं दाराखान्थिया गोख्रों जानांगौ आरो दिनै गोख्रों जागासिनो दङ। आङो फोथायो जे एबार बिटिआरआव सोलायनाय फैगोन। रायजो राजाया बयबो सोलायनाय लुबैदों, जौगानाय लुबैदों। जोंहा मोनसे गोजोन सुक्ति जानानै थांबाय आरो बे गोजोन सुक्ति जानायनि गेजेरावनो दिनै बयबो लुबैदों कि जोंनि जौगानायाबो फैनांसिगौ। गोबां बोसोर रायजो राजाया दुखु खैफोदाव थानांबाय, बेनिफ्राय उदां जानानै बयबो बे समाव जौगानायखौ लुबैदों आरो बिनिखायनो UPPL हान्जाया रायजो राजानि गोसोनि साननाय हनायखौ जोङो मान होनानै एबार सोलायनायनि जि जांख्रिथाय बेवहाय जों बाहागो लादों आरो बिटिआरनि गासैबो मोनब्रैबो जिल्लायाव दानि मोनब्रैबो जिल्लायाव UPPLआनो देरहासार जागोन आरो सरकार दागोन। गिबि खेसाव दा मोननै जिल्लायाव जादों बे बिसायख'थिया। बे बिथिङाव मोनबेसे देरहानायनि खाबु दङ सार बे मोननै जिल्लायाव? मोननै जिल्लायाव जों 99% देरहागोन। मोनसेबा मोननै सिट सोरबा मोननो हानाय, किन्तु 99% जों देरहागोन। सार BPF हान्जाया बायदिसिना हिंसायारि जाथाय खामानि मावगासिनो बे बिथिङाव? दा बेनो दिनै BPFआ जेननांगौनि कारना बेनो। BPFआ बे कारनावनो जेनगोन जे BPFआ हिंसा खालामगासिनो दङ आरो दिनैनि समाव रायजो राजाफ्रा हिंसाखौ लुबैया, गावनि बिदा फंबायनि गेजेराव बुलायलायनायखौ लुबैया, नांलाय खमलायखौ लुबैया। दा नंखायनो BPFआ जिहेतु रायजो लुबैनाय खामानिखौ मावाखै, रायजोनि हेंथासो मावदों, नंखायनो BPFआ गाज्रि जेननो थांगासिनो दङ। सार भटआ 4 बाजियाव लागै जागोन। जोबथारनायाव नोंथाङा जिखिनि भट होनो फैगोन बिथांमोनखौ नोंथाङा मा खावलायनो लुबैयो, माबायदि जानायखौ लुबैयो? आङो बेखौनो धन्यबाद होनो सानो बिथांमोनखौ जे दिनै बयबो जे ओंखारनानै फैनानै UPPLनो ज' भट होदों। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो मोजां मोनसे सरकार दानानै जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफाखौ जोङो सिबिगोन।